लोगोफोर ओरै नाय आंनि उनथिंजाय नाय नै नाय मा बियो बिराद हेभि लोगोफोर दिनै आं नोंथांमोननोहाय मोनसे बे जानलाखौ माबायदि खालामनांगौ आं बिनि बिसय बे कन्टेन्टखौ आं लानानै फैदों। आं नोंथांमोनखौ बार आङो बेखौनो खावलायनो सानो नोंथांमोना जिखि आबाद मावा मानो बेखौ मावोब्ला एसे प्रोफेशनेल हिसाबै मावोब्ला मोजां। मानो होननानै बुङोब्ला जेब्ला जों प्रोफेशनेल हिसाबै जों मावगोन जों बिनिफ्राय मोजां इनकामखौ जोङो थिखोनो हागोन। जानलानि स्ट्राक्चारखौ नायदो नै पुरा हेभिथार गोजौआव बेबायदि प्लास्टिक दुरुं होनांगौ। बियो केजियावहाय 80 थाखा लायो मार्केटाव एभेलेबेल आरो बियो। बेनिफ्राय गेजेर जिआइ थारखौ होबा मोजां आरो माने बे लाखिनांगौ गोनां जायो। नै नाय बेखौ नै बेयो जिआइ थार आरोना। बेनिफ्राय बेखौ पुरा हेबनांगौ बेबायदि जालि हेबनांगौ आरोना दुरुंखौहाय। दा बेयावहाय नै जुदि बेबायदि जालि हेबोबा नैबिदि जालि नायनो बेबायदि जालि हेबबा डाइरेक्ट बिनिफ्राय बियो मानखोलांगोन आरो बे बिफाङा ना बे बिफाङा बिनिफ्राय मानखोलांगोन। नाय दा बिनि मानखोहांखाबायानो बेखौ सहस आरो बेखौ जास्ट फाननानैल' होनांगौ बेबायदि। दा जेनाखि जानलानि स्ट्राक्चार बियो बेनो बेयावहाय बिगासे दङ। नायनोबो बिराद मोजांखा बेनिफ्राय फिथाइखौ खानो थाखायबो मोजां जायो बिराद दिन्दां बेनिफ्राय बेयावहाय जेबो गिनांगौ गैया बेखौ जगोन बायदि साननो हागौ खिन्थु बेयाव जनाय नङा। नायनि बैथिंबो औवाया एसे खम जायो आरो बांद्राय औवा नाङा खिन्थु औवानि होथारनांगौबाथ' बहुत औवा जायो बेयावहाय। नायनि बेनिफ्राय जोबथारनायावहाय नै बिदि खुन्था गायनानै बेबायदि जिआइ थारजों खानानै बोगथोंनो नांगौ आरो जेन बे थांफिनै बायदि। बिराद हेभिखा नै दाथार जानला। दा जोङो गोबाङानो मोनसे आबादावल' जोङो टारगेट खालामो खिन्थु जों सासे आबादारि हिसाबै जोङो मोनसेल' आबादखौ जोङो टारगेट खालामनो नाङा। जों मालाबा बेबायदिनो जानला होनाङै आबाद जोङो मावनो हायो आरो मालाबा जोङो बेबायदिनो मानलाग्रा जेरैहाय जानलानि आबादफोरबो जोङो मावनो नांगौ। जि जिथुनाखि आबादफ्रा जिथुनाखि मैगंफ्रा जे मार्केटावहाय जे डिमान्ड जोङो बेबायदिखौ जोङो मावनो नांगौ। बिनिफ्राय सासे आबादारिया बेबायदि जानो नांगौ मोनसेल' आबादखौ जोङो मावनो नाङा। बेयावहाय आबादफ्रा जिथुनाखि मैगंफ्रा जे मार्केटावहाय जे डिमान्ड जोङो बेबायदिखौ जोङो मावनो नांगौ। बिनिफ्राय सासे आबादारिया बेबायदि जानो नांगौ मोनसेल' आबादखौ जोङो मावनो नाङा। बेयावहाय गोबां रोखोमनि जोंनावहाय क्रप्सफ्रा थानो नांगौ आरो जुदि मोनसेल' जोङो मावोब्ला बेयावहाय फेलार जायोब्ला जोङो बिराद मोनसे सासे आबादारिनि थाखाय जोङो सिखांफिननो हायै बायदि जायो आरोखि। अर्थात जोङो जुदि गुबुन मोनसे खेथि मावनो जोङो टारगेट लायोब्ला जों बेवहाय मावनो हानाय नङा आरो। स' गोसोनि मन'बलाबो बायो उत्साहफ्राबो बायो जोङो डिकारेज जायो आरो। दा बेनिखायनो आं खावलायो जोंनाव मोनफ्रोमबो आबादा जोङो थानो नांगौ। दा बे समावहाय जोङो जानलाखौ जोङो बानायोब्ला माबायदि जोङो बानायनो नांगौ दानि मोनसे लेटेस्ट टेकनिक बा मेथड आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानो सानबाय। जि मेथडजों जोङो मावोब्ला एसे खम खरसावनो जोङो मोजां बेबायदि आबादखौ जोङो दिखांनो हायो बा मोजां मुलाम्फाखौ जोङो दिखांनो हायो। आं बिनि बिसय नोंथांमोननो खोन्थागोन। बिनिफ्राय जोङो नंगौ गोबाङानो जोङो गोदोनिफ्राय जोङो मावबोनायखौ नुदों। जोंनि जिथुनाखि पेरेन्टसफोर जोंनि बिमा बिफाफोर जे मावबोनाय बिथांमोना बै समावहाय सिगांनि जिथुनाखि 5 बोसोरनि सिगां जोङो मावनायफोरखौ जोङो नायोब्ला नुयो बेयाव जे जानला बानायनाय बियो माने औवाजोंनो फ्राय बिसोरो बानायोमोन आरो। बिनिफ्राय दिनै गाबोन औवाफ्रा बिराद खम जाबोबाय बिनिफ्राय औवानि दामा बारा जाबाय। दा बेनिखायनो
जों एसे खम खरसावनो बा खम औवायावनो जोङो मोनसे मोजां जानला जोङो बानायनो हानाय बेबायदि मोनसे मेथडखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। बे समावहाय फै। दा बेयावहाय मा मा मेटेरियेल्स नांगौ आं बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन। बेनिफ्राय बे जिथुनाखि बारि दिन्थि, बे बारिया जाहैबाय गासैहाय बिगासे दङ। दा बिगासेयावहाय माबायदि जायो बा बिगासेयावहाय बेसेबां नांगौ आं बेखौल' आङो खोन्थागोन। बेनिफ्राय नोंथांमोना बेनिख्रुइ बांसिनबो मावनो हागोन। जास्ट मोनसे आइडियाखौ आं नोंथांमोननो होनो सानदों। स' बे समाव फै जोङो भिडिअखौ जोङो आवगायलांनि। जानला बानायनो थाखाय फार्स्टआव जोंनो मा नांगौ जायो? नै बेखौ नांगौ जायो। नोंथांमोना मिथिगौ, औवा। फ्राय जोंनियाव औवाया एभेलेबेलखा। जोङो दंफांफोर जोङो होनो दरखार गैया। दा जोङो औवाबानो जागोन। दा जोङो फार्स्टआव जोंनो औवा नांगोन। नै औवाया बिराद इम्परटेन्ट आरो कम्पालसरिथार नै औवाया। बेनिफ्राय जिथुनाखि बे जि जानला बानायनाय बे मेथडआव बा औवाया इसेबां माने मजबुत नांलाया आरो। माखासे नै बिदि जिथुनाखि गोजौआवहाय रिलिंफोर होदों, गोजौआवहाय खानाय, बेयो फिसा फिसा औवाफोरबाबो जागोन, औवा थेरेबाबो जायो। बेयाव जेबो इसेबां माने उसुबिदा फैया आरो। दा नै बे औवाखौ नांगोन। आरो बिनिफ्राय बेयावहाय आं दिन्थिनो आं खावलायबाय नैबे थार, नैबे थार गुनाथार, बेखौ नांथारगोन दै। बे गुनाथारखौ नांथारगोन आरो, बे बिराद इम्परटेन्ट। अर्थात बे गुनाथारा माने एसे मजबुत जिथुनाखि खानानै लाखिनाय, बेयाव बे सापर्ट खालामगोन आरो। आरो बिनिफ्राय नैबे प्लास्टिक थार, बे प्लास्टिक दिरुंखौ नांथारगौ। दा बेखौ बे जानलानि थाखायनो बेखौहाय फ्राय कम्पानिया बरनदों होननानै आं सानो आरो। दा बिराद मोनसे बेजोंनो फ्राय जानलाखौ जोंनिथिंजाय बानायो आरो। दा बेयावहाय नायनै माबायदि सिस्टेमै जोङो खालामनांगौ। जोङो स्टार्टिं खुन्था टु एकदमबारे लास्ट खुन्था, जोङो बिसिम जोङो बेखौहाय बे दुरुंखौ खानानैहाय बेबायदि जोङो बोनो नांगोन आरो। एसे गोरायै जोङो बेखौहाय बे दुरुंखौ बोनो नांगोन। बेनिफ्राय बिदिनो दुरुंखौ माखासे जोंहा बेयावहाय डिसटेन्सखौ जोङो खालामनांगोन। बे डिसटेन्सआनो जाबाय 1 फुट। 1 फुटबाबो जायो। 1 फुट डिसटेन्सआवहाय बेखौ बोबानो जागोन आरो। बेनिफ्राय बोनानै बेयाव जालि सिस्टेम, बेबायदि जालि सिस्टेम हेबनांगौ आरो। ओमफ्राय गोजौआवबो बे थिग बेबायदिनो एखे। गोजौआवबो बे खुन्था टु बै खुन्था बेखौ बोनांगौ आरो दुरुंखौहाय। बिनिफ्राय बेयावहाय औवाखौ जोङो एकदमबारे नांथारगोन गोजौआवहाय। नैबे रिलिं ना, औवाया नांथारगोन आरो। बे एसे सापर्ट जागोन। ओमफ्राय सोरबा सोरबा दुरुंबो होयो, थारबो होयो। दुरुं थारबा एसेबाबो थोरलौ जायो, खिन्थु औवा होबा साबसिन जायो। दा बेबायदि आरो, दाद जाथारगोन आरो बियो। औवाखौहाय बेबायदि हमनानै ला 10-12 फुट बा 15 फुटफ्रावबो बेबायदि खानो हागोन आरो। बेबायदि ना, बेबायदि। ओमफ्राय बिदिनो मोनसे मोनसे पस्ट नांगोन। पस्टआबो 10-15 फुटावनो होबानो जायो आरो। आरो बिनिफ्राय मोनसे बिराद गोनां, बे आं दहाय बुंदों जे गुनाथार, बे थारा नै बिदि होनो नांगौ आरो। बे थाराबो माने गेजेर गेजेर औवा होआब्लाबो माखासेयाव माने बिदि थार होनो हागोन आरो। ओमफ्राय बे थारा मा खालामो? नैबे गोजौनि जिथुनाखि गोजौनि नैबे दिरुं, प्लास्टिक दिरुं, बेखौहाय बे देनांहाय जेब्ला बे आबादा जेब्ला मानखोगोन, बे मानखोबा बेयावहाय ओरै नांथागोन आरो। दा बिनि थाखाय बे गोनां आरो। दा नायनै स्ट्राक्चारखौ नायनै माबायदि नुदों नै। फुरा ओरैबो दिन्थि, स्ट्राक्चारा नाय। बेयावहाय बिगासे दङ। बेनिफ्राय बिगासेयाव जिआइ थारा बेसेबां नांगोन? जिआइ थारखौ नांगोन गैयाब्लाबो 10 केजिनि गेजेरावहाय जिआइ थारखौ नांगोन। बिगायावहाय 10 केजिनि गेजेराव नांथारगोन आरो जिआइ थारा। आरो बेनिफ्राय जेनाखि नैबे दुरुं, बे दिरुङा गैयाब्लाबो बियो 30 केजिनि गेजेरावहाय बेखौ नांथारगोन आरो। 30 केजि बियो, बे प्लास्टिक दुरुङा। बेनिफ्राय जिथुनाखि औवा, बे औवाया जाहैबाय मथा मथि 30निफ्राय 40 दालसो औवाखौ नांगोन आरो। बेनिफ्राय औवाया इसेबां माने गिदिर एकदमबारे मजबुत नांलाया। बेयावहाय एसे फिसा औवाब्लाबो अरजाया आरोखि। बेखौ मानोब्ला
जास्ट ओरैनो खाथे खुथे माबाजोंनो बे दाद जाखायो आरो दा बेबायदि बेनिफ्राय बेयावहाय एसे हाजिरा थांगोन बेनिफ्राय जेनेबा हाजिरा नांगोन आरोखि माखासे नों हारसिंथ' हाजोबनाय नङा बेखौ खानो मानो जास्ट बेयाव माखासे हाजिराबो नांगौ जायो दा बेयावहाय टटेल जुदि जोङो खरसाखौ जोङो जुदि हिसाब खालामोब्ला जोङो बिगासेयावहाय मथा मथि गैयाब्लाबो 15निफ्राय 20,000 बेयावहाय थांगोन आरोखि औवा बेनिफ्राय बे जिआइ तार आरो दुरुंखौ लानानै बेनिफ्राय बे बिगासे बेयावहाय जे केरेला आबाद गायदों नै दिन्थि बे बिगासेयाव केरेला आबाद गायदों दै नै मानखोहांबाय बेबायदि आरोना बे मानखोहांबाय बेनिफ्राय दा बे बिगासेयाव केरेला आबादाव बेसेबां फैगोन गैयाब्लाबो बेयावहाय बे केरेला आबादाव 1 लाखसोआ माने खुनु खोथा गैखाया आरो बेयाव प्रडाक्शना 1 लाखसोखौ बिसोरो मोनखागोन आरोखि खुनु खोथा गैया 1 लाखसोखौ बेयाव मोनखागोन आरो दा जानलाया बिराद मजबुत जायोब्ला मोजां आरो बेनिफ्राय हाइटआबो बिदिनो नायदो नोंथांमोना हाइटखौ एसे हाइटखौबो बांद्रायबो गोजौ लानाङा बांद्रायबो गाहाय लानाङा जेन' मोजाङैनो बेयाव फिथाइफोरखौ खानो हानाय बायदि नायनै बियो मथा मथि 6.5 फुट बेसेयाव जागोन आरोखि बियो होमबा बेखौ एटलिस्ट आरामसे बेखौ खानो हागोन आरो मोनहासौखागोन आरो फिथाइफोरखौहाय बेनिफ्राय जेब्लानाखि बेवहाय बिफाङा मानखोजोबगोन बियो ओरै गाहाय जाखागोन आरो एसे बोगदौबो आरो दा बेबायदि आं बेखौनो खावलायो दा नोंथांमोना जुदि जानला बानायोब्ला बे मेथडजों खालामबा मोजां माने इसां माने खरस थांनाय नङा जुदि फुरा औवाखौल' होजोबनो सानोब्ला दानि दिनाव औवाया ओरैबायदि दामखा नोंथांमोना मिथिगौ दा जुदि औवाखौल' होयोब्ला बहुद बारा जोंना एक्सपेन्डिचार जागोन आरोखि दा बेनिखायनो आं खावलायबाय बे मेथडजों जुदि नोंथांमोना मावोब्ला खम खरसावनो मोनसे मोजां जानला नोंथांमोना खालामनो हागोन आरो बेयाव जिखुनु जाया आबादखौनो नोंथांमोना दिखोनो हागोन स' दिनैनि कन्टेन्ट बा दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ